Ayo, jangan sedih kerana nih. Habab. Saya berbeda kalam kerana aku. Matu masih dikuras kasirangan. Mana aku? Dah masa pun aku zakir mbak. Mantra lah ni. Boleh mantra ni ya? Sangat naik dah. Mana dah apa ni? Nanya apa ni? Aku tinggal dengan ni. Nanya apa? Anda ni aku dengan ni kacau dulu ni. Mesti bang benar kita melihat nengku. Ada, menbeda apa baju nengku? Papa, ada masa pun aku zakir banget. Anya ini jiwa. Zawi cari mabri zakir sih. Mabri bici zakir. Ayah, ayah sana, ayah jadi. Zawi cari. Ini serba kalam kenanya. Zawi cari, ni jeng pidang nai. Nai berai. Hajan abu na, nukura to huni logo membayar menhai. Natai dah bisi dukan angkau. Jan abu abu huni dah bangrai muzangi hal dah cik nunga. नाथाय मोनसे बाथ्रायाथ' मोजां जाबायना बुरै दा हनै आबौना बिमा बिफा फिसाला गासैखौबो लोगो मोनबाय औ हानुंनायालाय नंगौ आबा सानैनि नोंनि आखाया मानो रायज्लाय जोंजों हा मा जादों आबा मानो जेबो होना बियो औ आबौ आफाया मोजाङै हामजोबाखै आबै हा नाथाय मानोथो राव होआ बेलाय सोरां होनदों आङो गासैबो बाथ्राखौ खिन्थागोन आं आयै नाथाय बिनि हालोदा माबोरै बिदि जानाय बे आबै आबौमोनानो आफाखौ बे हस्पिटालाव लाबोदों नङाबाथ' दिनै जों आफाखौबो लोगो मोननाय नङामोन आयै मा औ आयै दिनै आफानि जिउआव बासिदोंबा बे आबौ आरो आबैनि थाखायनो जाय आंनि सोरांखौ दिनै बेबायदि बासिनानै लाखिदों बिसोरथ' आंनि थाखाय इसोरजों समानानो जायनि थाखाय आं दिनै आंनि सोरांखौ लोगो मोनफिनबाय औ बिहामजो औ sayang आंनि फिसालाखौ लोगो मोनफिनदोंबा आबै आरो आबौ नोंथांमोननि थाखायनो जोबोद साबायखर थाबाय आबै आरो आबौ आयौ नांलायनामोनहाय बिनानाव औ दे हामबायसै दे फिसौ नङा नङा आबै आबौ दिनै नोंसोर गैयामोनब्ला जोंनि सोरांखौ माबोरै मोनगौमोन आदा हाब फंबाय दे जाबायसै दे नोंसोरनि बेबायदि जोंखौ मदद खालामनाय अननाय होनायखौ जों माब्लाबाबो बावनाय नङा आबै आबौ औ आबौ दिनै आंनि फिसालाखौ जोङो मोजाङै मोजां मोनफिननो हादोंबा नोंथांमोननि थाखायनो आदा नाङा फंबाय जोंबो माबोरै नायनानै थानो दिनै जों बोराय बुरैयाथ' जेब्लायबो बेखौनो हास्थायोमोन बे आबौनि न'खरखौ लोगो मोनबा होननानै नाथाय आंनि सोराङा दिनै नोंथांमोननि थाखायनो गोदान जिउ मोनफिनदों आबौ आबै आयौ आब' आंनि फिसालाखौ जोङो बेसेबां खाराव माराव नागिरगासिनो दङमोन नोंथांमोननि बे मददखौ जोङो जिउआव अराय जिउ बावनाय नङा दे बिनानाव आबौआल' मोजाङै मोजां हामथोंसै आरो सिगांनि बायदि मोजाङै राफोद जाफिनथोंसै आबौआ जागोन आदा इसोरानो आबौजों लोगोसे दंखायो नङाब्लाथ' दिनै आबौआ बेबायदि मोजाङाव फैफिननायबो नङामोन ना आफा इसोरा जेब्लायबो नोंसोरनि न'खरखौ बोर सारस्रिथों आरो आंनि आबौ सनिया मोजाङै मोजां हामथारथोंसै थाबैनो गोजोननाय थाबाय आबै दे होमब्लाना डक्टरजों मोजाङै रायलायलांदो ओमफ्राय आबौखौ लांहैना लाङो आदा औ दे जागोन हाबाब जों बेबायदि गालांनो हानाय नङा लांखाथारनांगोन आबाखौ नांगौबा हजोंहाय माबा मोनसे खालामगोनहाय नाथाय दा न'आव लांनानै थांनोसै थुदो आयै सोरांनि मोजां गाज्रिखौबोथ' जोङो नायनांगोन ना दाबा मा बुंहरो डक्टरा आरो बिनि कन्डिसना एसेबां गाज्रि ना बेखायनो दा जुदि लांजाथावब्ला लांनोसै आरो लांजाथाव नङाब्ला एसे उनाव लांनोसै नै आबै दाख्लैबो एसे रायलायनो हांबायमोन आबौआ ओमफ्राय मुलिया जानायफोरा एसे बांद्राय मोजां जायासै ना आरो आंबोथ' बुरै मानसि ओमफ्राय न'आवबो थाब लांनाय जादों एसे फैसानि उसुबिदा जानानै आबै आं नोंसोरनि खरसा जानायफोरखौबो गासैखौबो होलांफिनगोन आयु नांलाहाय आबै नाङा औ हाबिखौलाय मानोथो सानबावनो आबै नाङा दे नङा लाखिफिनथारनांगोन नोंसोरबा आरो एसेबां खस्थ'यै रां खामायनायखौ बेबायदि खरसा खालामनांबायना आंथ' आरो उन्दुनोबो ओंखारनाय नंथ'ला दा आइ आफा आरो आइ लिसामोनजोंसो रायलायनो मोनबासो गोजोनसिगोन आङो ओरैनो बिसोरबा फैदोंना फैयाखै दाबो हा माथो फनबो हमला नै इलिसा मामिया दासो हरफिनदों माथो फैगासिनो खोमादों होनबा हेल' इलिसा मामि बोरो माथो सफैदोंना सफैयाखै नोंसोरलाय फैबायना फैयाखै आं आरो दहायनिफ्राय नेना दंगासिनो आयै आं इसेबां फन हरदोंमोन माथो औहाय आइ हा फुजायाव दंमोन ना बेखायनो खोनायासै नङा माने इसेबां इम्परटेन्ट खोथासो खोन्थानो हरबाय थादोंमोन आङो मा खोथा आइ दिनै
नोंसोरलाय बोरैथो फैयाखै दाबो? जों फैनायाथ' फैबायमोन आयै। ओमफ्राय दा जमानो आबै आबौ मादै जुदि आं बेनिफ्राय इसान आंकोल जों गासैबो हस्पिटालावसो दंफैयो। मा? मानो आइ? मा जादों? सोर मा जादों? बबे हस्पिटालाव दङ आरो मानो? सोर मा जादों? सोरखौ लांदों? आंहा जेबोखौनो मिथिया। बेखौनोथ' खोन्थानो हरदोंमोनहाय आयै। माबा जों दादि सोरांखौ मोनबाय ना? मा? औ दादि सोरांखौ लोगो मोनबाय जोङो आरो जों लानानैबो फैगासिनो मानसिखौ। मा ओमफ्राय सोरांखौ लोगो मोनबाय? आयै दाहाय खिन्थाहरनोसै आं नोंनो गासैबो बाथ्राखौ। दे होमबा ना? सोराङा मोनबाय जोंना। हे आफा बोराइ बाथौ, जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंमारबाय नों थारैनो। सोरांखौ मोनहोफिनबाय जोंखौ। नङाब्लाथ' आबा सानानो जुरिनि दुखुखौ सहायनोनो हालामोन आङो। बिदिब्लाथ' आंबो थांफागौमोन ना। नाथाय दे जेबो नंला, गावसोर लानानै फैखासिगोन मालाय मानसिखौ। नै माथो राबन सावनायसो लोगो मोनफैबाय जोंबो। औ आयै, आंबो बे आबाखौ बेबायदि खालामनाय मानसिखौ मोननांगौबा बेबायदिनो सावथारगोनहाय आंबो। औ आयै, आंनि सोरांखौ बेफोरबायदि खालामदों। दे अब्लाबो सोरां जावैसोखौ मोनफिनबाय इसोरनि अननायाव। नाथाय हनै मोनफिनदोंब्लाबो हाबोरै जाखो आबानि हालोदा? ओमफ्रायथ' जिबायदि फिर दसे थाथ'नांसिगोन आयै। न'आव थांब्लानो गासैबो मोजां जालांगोन दे सोरां। नायना आंथ' नोंनि सेरावनो दङ ना? एबार नोंखौ माब्लाबाबो हारसिं नागारला आङो। औ आइ, बेबायदिनो थाफाबाय था। एसे थाब थांनो मोनब्ला मोजां जागौमोन जोंबो। हनै आइ बमफोरानो थुमथुम दामदा गावलाबाय थादों। आं गिलायलाङो बेबायदियाव। ओरै फारसे फुजाबो जाहैबाय ना। औहाय हा मानसियानो हनै एकदम थांनोनो जायगायानो गैया। लामायानो बेसेबांबा फिरखा, गारिखौनो लांनो एसे दिगदार जाबाय। र' दसे थाना थांनोसै। जोंखौ मानसि बेमारि दंमोनबा थाब हगारहरगौमोनदां बिहामजो। गिलायलाङोहाय आयै एसेबां गारि खारनाय। ओरैनो खायफा खायफा जानला मानला सालायथारोना। आरो दा फुजा ना, बेखायनो र' एसे दसे थानानै थांनोसै। आरो आंनि सोराङा एसेबां गाज्रि हालोद नंखाया। ओइ सोरां, हामफिनथारनांगोन नोङो, मिन्थिबायना? हामगोन दे आइ जावैसो, हामगोन दे। मानो बेबायदि जाखो नोङो? बा मायाबा बरिया नांदों माथो राबन सावनायखौ बेफोरबायदि नायनानै। आइयाबो बेखौनो जाम्बि जाम्बि न'आवनो थाबोबाय। आंजों फैबानोथ' जायोमोन। दा नुवाखै हनै बेसेबां इन्टारेस्ट नांदों आंहासो। एबारथ' आं हले मोनसेबो फुजाखौनो गारनायाव गैखाया। आयौ आयौ, फुजा नायनायनि मजायानो आलदाखा माथो। ओमफ्राय गाज्रिया जेब्लायबो बिदिनोसै होनदों नामा? नाथायथ' आंसो सानो नंखायसो बेफोरो। दा आंखौ नाय, आंलाय माथो जेबो सिन्थायानो गैया। आंखौ जानला मानला हमनो हाया रावबो। आं सानैसो आसोलसो नालाय आंबो। नाथाय अबसे आंथ' एसेबां गाज्रिबो नंखाया। सोरां, आयौ नोंनि फानग्रा मोनजानायमोनबा बरिया नांसिनगौमोनलै गोसोफोरा। नोंनि सारादुखौबा माला मोनजालायगोन आरो। गावनि फिसाइखौनो बेफोरबायदि खालामनानै एसेबो फस्थायनाय मोनाखै आङो। ओरैनो दुखुल'सो होखायोमोन। राबनमोन बेबो सासे सोराङा। हामदो दे सोरगोआव थांबाय। आयै जावैसो, नै जावैसो, मा जाखो होनबा नोङो? आंलाय सानदोंमोन फुजाफोराव जुलाफि जागोन जोंहा एसे बेरायगोन जावैसो। आयै नोंहा जुलाफि जानायखौसो नांजादों? मानसिया माब्ला मोजां जायो बेखौ सानना आयै। हाबाब बेथ' बे आइ, हामलांगोन ना लासै लासैनो जावैसोआबो ने? दा हामगोनबा माला हनै? नै बिहामजो दे दुखु जानो नांला बांद्राय। आरोथ' आबा सोरां हामा जानांगौ मा जाखो होनबा? बेनोथ' आइ जामायजो आरो आइ जेरै सिन्था जानाङा दे। औ बिहामजो, दालाय आरो डक्टरफोराबो एसे उनावनो मोजां जालांगोन बायदि बुंदोंना। बमफोराबो हनै गावलाबायथारबाय। न'आवसो माला सहैबावगोनथाय आयै। बेनोथ' राबन सावनायानो हनै जेफिर आरो फुजा जाहैबाय। बेबायदिनो आयै, थिग बेबायदिनो जोंनि जिउनिफ्रायबो गासैबो जोंनि गाज्रि सायाफोरा गोजान जाथोंसै। बेबायदिनो अराव खामग्लिजोबथोंसै गाज्रि सायाफोरा। औ आइ, दाथ' आरो जों बयबो जमायैनो दंना लोगोसेयैनो। औ आरो आबाखौ जोबोद मोजाङैनो जोथोन लागोन जोङो। थाबैनो हामगोन दे। सोर पापिसिनाया बेबायदि खालामखो होनबा आयै दिनै? मोनबा नागारथारा आं बेखौबो। औ आब', एथ'बां गाज्रि मानसि थायो ने? गुमैया एक्सिडेन्ट जाखायाखै बियो? औ नानि, दा नों गुमैया हनै जेबो मोजांखौनो रायलायनो हायासै।
दिनै फुजाबो जाहैबायना आहा बेखायनो एसे भिर जाथारबायहाय नङाबाथ' सहैसिगौमोन जोङो औ जामायजो आंथ' आरो फुजा बायदिखौनो मोनासैहाय देग्लाय अबावथो मोनबावनो न'आवनो एसेबां दुखुनि सम हाय सोरां हरनायसै हनै नों मोजांब्ला जोंहा बेयावनो बेरायनो फैगौमोन ना सानैजों नाथाय दाबो जेबो नङा दे नोंखौ मोनखाबायना आङो नोंल' मोजाङै हामथोंसै दुखु जानाङा दे बिहामजो आरो सोराङा मोजाङै मोजां हामखासिगोन न'आवसो माला मोनहैबावगोन आयै बाबाहाय जावैसो हामाथो जामारखो मोजां जाथारदो दे थाबैनो बाबा हा न'आवबो माला सहैबावोहाय नै माथो बे आवाजखौथ' आं खोनानाय मोनदोंहाय बे गारांखौ आयु माथो सोरांनि फुरा खानदान फेमिलिफोरानो दंफैजोबोलाय साला माथो एथ' दुखुनि समावबो फुजा जाफैलायथारोलाय आंलाय सानदोंमोन ना बहाबा दुखु जानानै दंगासिनो जुरिया बिसिनि फेमिलिफोरा सोरांखौ लानानै माथो फुजासो नायफैदोंलायनो मानिनांगोन बिसिनि फेमिलिखौबो हाबाब माथो दुखुबाबो फुजा नायनो फैस्रायलायथारोलाय देनजारलै बिसोरथ' गावसिनि गोमानाय फिसालाखौसो नागिरनांगौ बोरायबो बुरैबो फैलायथारबावदों एसे लामाया थाब माबाबा जागौमोनहाय थांबो लुबैबाय सोरां बेलाय माबोरै जानो हाथावगौ बेथ' थैबाय आंनिथ' बुथारदोंमोन बेखौ नाबे आंनि ओरैनो साननायसो नङा सोरां नङादां बियो बे माबोरै जानो हाथावगौ बेबायदि सोमोनांथावनो थैखानाया बोरै फैनो हाथावगौ आरो बेनिफ्रायबो बांसिन गोनां बाथ्राया सोरांखौ माबोरै बिसिनि फेमिलिया मोनखो अ माय गड माबे सोरां मार नामा आरो बे जुदि सोराङानो मारबा अब्लाथ' आङो सेस गैला थामामखा माथो ओइ माया जानला मानला नुलाबायखो ना माखो नोंलाय हा आसरितनो सिमांसो नङाथ' बे थैखानाया बोरै फैनो हाथावगौ आरो नंमारगौबाथ' जुरिया आंखौ हा मा जागोन अब्लानिया माया गिदों हा आयु जुरि मासे गिलु-बालु महर नुखो नोंखौलाय हा नोंसोरबायदि पापिखौ फोजोबस्रांनो थाखायनो बेफोरबायदि महर लानांगौ जायो फाग्लि जुरि माने एथ' गिलु-बालु नुखो नोंखौ दाय मावनानै गगोन बायदि मोनदोंमोन नोङो हा माया मा दाय मावदों आंलाय गासिबो दायनिगिरिफ्रानो बेबायदि बुंखायो नाथाय पापिस्ट' बहा बारग'नो नों मालाय ओइ पापिस्ट' खोनासंनानै लाखा नोङो आंनि सोरांखौ बेबायदि खालामदोंमोन ना नोङो एबार नोंनि बारि माया ओइ मा जामारखो होमबा आं जेबो खालामाखैथ' नोंनि दायखौ नों बहा लाखुमानो हाबावनो नोंखौबो दिनै फोजोबस्रांखागोन आङो मा आं जेबो खालामाखैथ' जुरि आंनि जेबो दाय गैयाना नों मा बुंलाबायखो बेफोरखौ आं जेबो खालामाखै सोरांखौ जेबो खालामथाराखै आङो ओमफ्राय नों आंखौ बिदि दासो गिनाय एसेबां गिथावना महर लानानै जाय दाय मावदों गोरोन्थि मावदों बिसोरसो दा गियो नोंबो सासे पापि मानसिसो माया बे बुहुमाव थानो नोंहाबो मोन्थाय गैया जेरैबायदि नों सोरांखौ बुथारदोंमोन ना एबार नोंनि बारि माया नोंबो बेबायदिनो थैनांगौ महा पापि आं सिमांसो नुखोना माखो बेखौलाय आंनि साननायफोरसो खोमालै बियो बे मोगथाङाव जानो हाथ'आ नोंनिबो सम फैबाय माया नोंबो थैनांगौ आं थैया जेबोखौनो खालामाखैना आङो आरोथ' फाग्लि जाबाय नामा नोङो बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंनि दायफोरखौ गासिबो रोखा रोखा नुजोबखाबाय आङो मा नोंबो थैनांगौ माया आंनि सोरांखौ बिदि खालामदोंमोन ना नोङो नोंबो थैनांगौ माया पापि मानसिसो नोङो बेफोर आंनि साननायसो मोगथां नङा बियो बुं मानो बिदि खालामा नोङो बुं माया बुं मानो बिदि खालामा नोङो मानो बुथारा नों सोरांखौ बुं आं बुथाराखैलै जुरि नोंनि समाबो जोब्बाय माया
नोंखौबो फोजोबफिनगोन आं माया नोंबो थैनांगौ महापापि नोंबो थैनांगौ बे मोगथां नङा गासैबो नंखाय बे जुरिया जुरि नङा आं हमजाया आंखौ रावबो हमनो हाया आं जेबो खालामाखै थां नों आंनि साननायनिफ्राय थां बबेसिम खारग'नो नोंलाय नोंबो थैफिनगोन नोङो हा माथो सिरि जाबाय आयु माने बे असलि नंमारामोन गोलोम फोजोबलायलायबाय आं हाजो गिनानैनो फाग्लिया मा महर लायो होमबा आरोथ' जुदि बाथ्राया थारैनो बे सोरांमारबा नंमारगौबा सोरांखौ मोनमारबायबा जुरियाथ' असलियावबो बिदि जानो हामारगोन आंखौथ' नागारमारनाय नङा बियो नाथाय सोरांखौ माबोरै मोनखो थैखानाय मानसिखौनो ओइ सनु दोला जोबथारबाय आयुलै मोखाङानो एसेबो नायजाथावला हनै आयै औहाय आइ बेनोथ' सोर महापापिया बिदि खालामखो होमबा सोरां नोंखो मोनबाथाय हा बाथोनसो देग्लिखानांगौहाय बुरि नोजोरबालाय तेरा मुंह खाला आंनि जावैसोखौ बेफोरबायदि खालामनायखौ मोनथोंल'ना आङो औ आयै एक्सिडेन्ट नंखाया बियो नुवाखै हालोदखौनो गाज्रि खालामजोबथारबाय औ आब'ने जोङो बेखौ एकदम एक्सन लाखाथारगोन मानसिखौ मोनबानो आंनो बेखौ नागारखायाना मोनथोंल'लाय आंनि सनु सोरां आंखौ खोनादोंना नोङो नोंनि जुरिखौ दा आरो नोंखौ बेसेबांबा नागिरै मोनबाय नाथाय बेबायदि हालोदावसो सोरां आइलै एथ' उन्दावाथ' मानो बिदि खालामनांगौ जाखो दिनै खेबसेल' आंनि खिन्थानाय सोर बियो नोंखौ बिदि खालामनाया रावखौबो एकदम बेबायदि हालोदखौनो खालामफिननाय आङो नङाबा माथो आइ बिहामजो रावखौबो बेबायदि रोहो जोंनाय अराव खामग्लिहोजोबनाय आङो आंनि आखायावल' फैथारदोंना बियो मोनबानो नागारखाया आं सोरां बदला लाफिनखाथारगोन आङो आरो जोङो सानैजों लोगो नांनानै बेखौ साजा होफिनथारनांगौ ना सोरां थाब हामथारदो दे बेबायदि हालोदाव नायनोनो गोसोआनो बोरैबा मोनजोबथारबाय आंखौ आयु जोंहाबो माला मोनहैबावगोनसो न'आव गोसोआथ' आंनाबो एकदम खामग्लिजोबथारबायहाय बिहामजो बिमा माथो खालामबावनो थेवबोथ' दा बोसोरांखौ मोनफिनबायना जोङो लासै हामलांगोन दे आबैयाबो डक्टराबो आं दिनै जोबोद दुखु जादों लोगोफोर मिन्थिबायना दा आरो मानो दुखु जादों होननानै बुङोब्ला आं मा होननानै बुंबावनो माने आङो दिनैहाय भिडिअखौ जि मोजां बानायखाबायमोन आरोना भइस माबा गासैबो बानायखाजोब्बायमोन दाना भिडिअआबो जाबायानोमोन बास बेखौ सेभल' खालामनांसिगौमोन आरोना थ' मोजां बानायखाबाय गासैबो भिडिअआनो जाखाजोब्बायमोन थेवबो डिलिट थांबावबाय लोगोफोर एसेबां खस्थ' बानायनानैबो जाजायाबा दुखु मोनो आरो लिना औ सोरां औ मा दुखु नांखादों आङो नाथाय थेवबो आङो जेनथाराखै माने बे डायलगखौनो होफिनबाय भिडिअखौ बानायफिनबाय बेनिफ्राय डाबल जाबाय आरोना दिनै बे बानायनायखौनो फार्स्टनिफ्राय लानानै बानायफिनजोबनांबाय आङो नाथाय खस्थ' मस्थ'बाबो हाबफिनथारबाय आरो लोगोफोर माथो खालामनो ना आंबो लाबोनो गोसोथार भिडिअखौ आरो फारसेथिं डिलिट जाबाय ओमफ्राय समाबो गैथारलामोन आरोना माने टाइमानो थांखाजोबखाबायमोन नाथाय थेवबो बानायथारगोन आं होननानै बानायबाय ओमफ्राय लाबोबाय दे आरो लोगोफोर आंनि जुरियालाय जेनखायाना माब्लाबाबो औ सोरां औ बिदि जेननानै थाब्ला बोरैथो जानो ने आरोथ' फारसेथिं मोनसे जायगायावबो थांथारनांगौमोन आरोना आंहा एसे खामानि दंमोन नालाय ओमफ्राय उफाय गैया आरो लोगोफोर भिडिअआबो ओरै बानायफिनथारनो गोसोथार आङो दा अब्लाबो भिडिअखौ बानायथारबाय आङो एखनबा जि खस्थ' मोनोलै नाथाय मा खालामनो लोगोफोरना नाथाय भिडिअखौ लाबोनो मोनाब्लाबो गोसोफोरानो मोजां मोना आंनिया दे जुरि हानायमानिखौ लाबोगोन आरोना औ सोरां अब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ दे लोगोफोर बाय बाय